दिनैनि हाबाफारिखौ माजों लोब्बा लाखिनानै लानाय जादों? बे समाव बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। जों मिथिगौ मुलुगनां कर'ना भाइरास बे जेनिखि गिख्रंथाव साग्लोबनायनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो अफिस फरायसालिफोरा लेथ्रा जानानै दङ। बेनिखायनो भारत सरकारनि जोंनि मिशन बायदियै स्वच्छ भारत अभियान बेखौ नोजोर बोनानै दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालि जेरै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै जौमा फरायसालिसिम जायफोर फरायसालिफ्रा दिनैनि थारिखआव 6 दाननि बारा जाबाय खुलियैया, बिनि थाखायनो मोनफ्रोमबो फरायसालिफोरनि जेनाखि लांगोनाफोरा लेथ्रा जानानै दङ। बेनिखायनो जोङो दख'रा आफादा बेखौनो सिन्था खालामदों जे फरायसाफ्रा फरायसालियाव फैनाय लोगो लोगो जाहाथे बिसोर मोजां सुस्थ' गियानै जाहाथे सोलोंथाइ लानो मोनो। बेनिखायनो जोङो दख'रा आफादनि सिङाव थानाय फरायसालिफोरनि जेनाखि जेसेबांनाखि लेथ्रा जानानै थानाय बै लेथ्राफोरखौ साफा खालामनानै सेनिटाइज खालामनाय बे हाबाफारिखौ जों लादों। मानो होनोब्ला जों मिथिगौ मोजां जुदि सोलोंथाइ लानांगौब्ला गंसे फरायसालिया मोजां साब सिखोन जानांगोन। बे फरायसालिखौ साब सिखोन खालामनांगौब्ला जों बयबो नों आं बयबो जाहाथे साफायै जों खामानि मावनांगोन। दा बेखायनो जोङो दख'रा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो मोनसे फरायसा आफाद हिसाबै सोलोंथाइजों फरायसालियाबो मोनसे लोब्बा दं हिसाबै जोङो फरायसालिफोरनि जेनाखि जेसेबांनाखि लांदां जेनाखि फोथारफोराव लेथ्राफोर जानाय बे लेथ्राफोर जानायखौ जोङो फोसाबनो लादों। आरो बे फोसाबनो लानाय हिसाबै दिनै जों गिबि जागायजेननाय हिसाबै नैबे पाटगाव गोजौ फरायसालिनि जेसेबांनाखि सोरगिदिं थानाय जोंनि लेथ्राफोर दङ बै लेथ्राफोरखौ जों दिनै साफा खालामनो लाबाय। आरो जेसेबांनाखि दख'रानि सिङाव थानाय दङ फरायसालिफोर बै फरायसालिफोरखौ जों फारि फारि खालामनो थाखाय जों नोजोर बोबाय एबा मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो खावलायनो सानदों जाहाथे फरायसाफोरजों लोगोसे जाहाथे फोरोंगिरिफ्राबो सरकारनि बिथोन बायदियै जाहाथे कभिड-19नि जेनाखि प्रट'कल बेफोरखौ नोजोर बोनानै जाहाथे फरायसाफोरखौ जेनाखि सोलोंथाइ होनायाव जाहाथे बिथांमोनहा जाहाथे अबहेला खालामाजासे जिबायदि सोलोंथाइ होनांगौ एबा फरायसाफ्रा सोलोंथाइ मोननांगौ बै सोलोंथाइखौ गोग्गो गोसो लानानै गोथार गोसो लानानै जाहाथे साफ्रोमबो फोरोंगुरु सार आरो मिस मेडाममोनहा जाहाथे गावबा गावनि जेनाखि डिउटि बे डिउटिखौ जाहाथे खालामफैनायनि गेजेरजों जेनाखि फरायसाफोरनि जेनाखि भबिष्यत बे भबिष्यत दानायाव बिथांमोनहा जाहाथे गोसो मोदोम होनानै गावबा गावनि जेनाखि डिउटि बे डिउटिखौ मावो। आं दिनै बे रादाबनि गेजेरजों साफ्रोम फोरोंगुरु सार मिस मेडाममोनखौ बयखौबो गुरैयै खावलायो। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो बर'नि सिभिलसिम हामबाय हरग्रोदों जे बिपि बा मोनफ्रोमबो खामानिखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो खामानिखौनो जेखि खामानि मावनो लाया बेखौ पलिटिक्स नोजोर होगासिनो दङ। बेखौ आं बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लानाखि जोनोम मोनजेनदोंमोन बेनिफ्रायनो बायदि बायदि हाबाफारि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय खामानिफोरखौ मावबोबाय थादों आं बेखौ बुंगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मावथांखि हिसाबै जे स्कुल फोसाबनाय फरायसालियाव फोरोंगुरु गैयै बेफोराव फोरोंगुरु थिसननाय रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै खांनानै बै फोरोंगुरुफोरखौ बै फरायसाफोरखौ जों माब्रैहाय जे फरायसाफ्रा आबुं गियान मोननो हायो बेबायदि हाबाफारि लाबोबाय थादों। स्पेसियेलि पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सिगांनिफ्रायनो गोबां फरायसालिफ्रा भेन्सार फरायसालिमोन आरो बे भेन्सार फरायसालिखौ जे जोङो मारैहाय फोथांनानै लाखिनो हायो बे उद्देश्यजों जे जायफोर फोरोंगुरु बिथांमोना गोलावथार फरायसालिया भेन्सार जानानै थानायलाय फोरोंनायाव उसुबिदा गोलैदों आरो बै फोरोंगुरुफोरखौ माबोरैहाय जे जोङो थाइसे थाइनै अनसुंथाइ होनानै फोरोंहोनो हायो गावनि फोरोंनायजों गथ'फोरखौ गियान होनायजों गावनि न'खरखौ एसे रेहाय मोनो न'खर सालायनायाव बेखौ नोजोर होबोनानै फोरोंगुरुफोरनोबाबो भेन्सार फरायसालिनो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादै माने एसे एनै जोङो अनसुंथाइ होबोनानै भेन्सार फरायसालिफोरखौ फोरोंहोबोबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जे आलादा रायजो सोमावसारनानै माने बर' हारिनि माखासे रायजो राजाफोरखौ लानानै सोमावसारबोबाय थादों आरो गोलाव सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर'फोरा खनसे नङा खननै सुक्ति जाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद थार्ड जेनेरेसन प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय गोलाव सोमावसारनायनि उनाव बिटिआर
माने मुंनि मोनसे सुक्ति खालामदों आरो बे सुक्ति खालामनाय हिसाबै जे बे सुक्तिया दि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मोनब्रै एनडिएफबि फेक्सन आरो पिपल जयेन्ट एक्सन कमिटि बायदि आफादफोरखौ लानानै दिनैहाय गोदानै थार्ड एकर्ड जाबाय आरो बे एकर्डआ दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो एकर्ड जानायलाय दिनैहाय निस्सय माने दुलाराय बर' फरायसा आफादजों दाफुंना होजानाय जोङो इउपिपिएल जेनेखि आफाद बेखौ डाइरेक्ट इनडाइरेक्ट जोङो मदद होबोबाय थादों मानोना जेनेखि बिपिएफ खुंथाय दंमोन 17 बोसोर बाहाय जेबायदि डेभेलप जानांगौमोन जेबायदि फरायसालिफोरा माने गायसनजानांगौमोन जेबायदि स्कुलफोराव फोरोंगुरु नांगौमोन बेफोर फोरोंगुरुफोरखौ होबोनो हायाखै आरो गिबि खामानि हिसाबै जों बिपिएफ गभर्नमेन्टखौ बेखौनो नायजानो लुगैदोंमोन जे बे फरायसालिनिफ्रायनो जोंनि फरायसाफ्रा गियान लायो हिसाबै आरो बे फरायसानिफ्रायनो जागायनानै जोङो गावनि हारि आरो माहारिखौ दानांगौनि जेनेखि खामानिया जागायो हिसाबै सासे गोरों गोरा राफोद फरायसा जानानै हारिखौ दानायनि जेनेखि खामानिया बेनिफ्रायनो जागायो हिसाबै जोङो स्कुलखौनो गिबि माने मावथांखि हिसाबै जोङो लाजानो लुगैदोंमोन बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा बिनिखायनो बुंबोदों माने गुड गभर्नेन्स जोङो बेखौ लुगैदों आरो बे मथेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएलखौ सापर्ट होनानै जों जेरैबाबो देरहाहोगोन आरो बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन होननानै जोङो खावलायो बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोबां दफा बा खामानि फैबाय बे बेलायाव फरायसा आफादाव थानाय माखासे लाइमोनफोरा गोबां खामानियाव नांथाबसिगोन बेखौ नोजोर बोनानै फरायसा आफादाव खामानि मावग्राया खम जासिगोन होननानै माखासे सोंलु बेरखांदों बिनि सायाव नोंथाङा मा बुङो आंथ' बे अभियोग होनायखौ माने नंखाय होननानै आं बुंगोन मानोना बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो बिटिआरआ इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगोनो जोंनि फरायसा आफादाव खामानि मावग्राया बांगोनसो खमायनाय नङा आरो बे फरायसा अफिसाव जोंनि रायजो राजाफ्राबो जिहेतु 17 बोसोर जेब्लाखि सासन राजत्व खालामदोंमोन बाहाय जोंनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो थायामोन मानो होनोबा जाय बिथांमोना फरायसा आफादनि जानानै समाजनि मोजां खोथा बुङो बिथांमोना मा खालामो बिथांमोनखौ टारगेट खालामनानै सिगिनाय धमखि होनायफ्रा बै सिगां समफोराव जाबोबाय थादों दिनैनि थारिखआव बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो जोङो रायजो राजाफोरखौ बेखौनो नुदों जे माने बयनिबो नोजोराव जोङो खुसि खालामनाय बेखौ जों नुबोदों बेनिखायनो आं सानो फरायसाफोरा जे फरायसा माने आबसु खालामनायाव बांगोनसो खमायनाय नङा आरो रायजो राजाफ्राबो फरायसा अफिसाव फरायसानि मावख'आव फैनायाबो बारायदों जिहेतु दिनैनि थारिखआव नुदों बेखौनो बुंदों जिहेतु बिटिआर एकर्डआव गुबुन गुबुन हारि आरो माहारिफोरनि दफाफ्राव फैफादों बेनिखायनो गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो जे 17 बोसोराव जेबायदि मोनबोआखै धोनि गोरिबफ्रा अभियोग खालामदों जोंनि सिगाङाव जे मा बुंदों जे 17 बोसोराव गंसे गंसे न' पिएमअवाइ न' होब्लाबो बै गामियाव 17टा न' फैगौमोन नाथाय दिनैहाय 17टा केने अबेबा गामियाव गंसेबो गोलैफैयाखै दा बेनिखायनो रायजो राजाफोरा सोलायनाय लुगैदों परिबर्तन लुगैदों ओरै एबारहाय इउपिपिएल जे गभर्नमेन्ट फैसिगोन बेखौ साधारन रायजो राजाफोरनाव सोंबाबो आंनाव सोङालासिनो बै साधारन रायजो राजाफोरनाव सोंब्लाबो बे खोथाखौनो बुंगोन एखे खोथाखौनो बिटिआर इलेक्सन जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा थानाय नंला होननानै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो बेथ' राजनितिकनिसो बाथ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि फसंथानो थाखाय दिनै समाजारि बिथिङानो जा फरायसालिनि बिथिङानो जा मोनफ्रोमबो जेनाखि अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जि समनिफ्राय जोनोम मोन्दों 1957 मायथाइनि जेनाखि 15 फेब्रुवारिनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय खामानि मावबाय थादों दिनैनि थारिखआव बिपिएफनि जायफोर राजखान्थिगिरि बिथांमोनहा गावबागावनि जेनाखि लाभानि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदि मुं सोनो हागौ नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 17 बोसोर जेनाखि बिपिएफआदि अपसासन जायफोरखौ रायजो राजाफ्रा मोननांगौमोन बैबायदि सुजुग सुबिदाखौ दिनै बिपिएफ सरकारा मावबोनाय जायाखै बेनिखायनो जोङो फरायसा आफाद हिसाबै दुखु फोरमायो बिथांमोनहा दिनै बबे बिटिसिनि सिङाव बबे फरायसालियाव फोरोंगिरि गैया बबे फरायसालिया बायनो थांगासिनो दं बबे फरायसालिया क्लास जायाखै बैफोरखौ बिथांमोनहा नायनो सम गैया बेनिखायनो जों बर' फरायसा आफाद हिसाबै जाहाथे जों बोरै जोंनियाव गोग्गो समाज दानो हायो बेखौ नोजोर बोनानै जों
फैबाय थानाय समफोराव जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों मावलांगोन दिनै बिथांमोनहा निस्सय गावसिनि जेनाखि समा जोबनायखाय हयथ' बिथांमोनहा जोंनि रायजो राजाफोरखौ कनफिउस गोनो गोथो खालामनो षड़यन्त्रजों हयथ' बे बाथ्राखौ बुंनो हागौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबांनाखि बर' हारिया थांनानै थागोन बे बुहुमाव अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि जेनाखि समाजाव जायगा मोनबाय थागोन आं बेखौ दिनै आंनि जेनाखि गोख्रों रावजों बुंनो हायो मानो होनोब्ला दिनै बर'फोरनि गेजेराव जेंनायानो जोबनानै थाङाखै आरो बै जेंनाखौ जुदि सुस्रांनांगौब्ला जायफोर दिनै सासनाव फैगोन बै सासनाव फैनाय जेनाखि राजनितिगिरिफ्रा सरकाराव फैनाया जोंनि जाथिनि थाखाय थांनाय थैनायनि थाखाय जुदि जेब्लासिम खामानि मावा अब्लासिम जोंनि जाथिया बुहुमाव थांनानै थानायाव गोबां खस्थ' भुगिनो गोनां जागोन बेनिखायनो जों आसा खालामदों फैगौ जेनाखि बिटिआर बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिपिएफ सरकारा जेसेबांनाखि बोसोर 17 बोसोर रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनबोनाय बेनिफ्राय जों उदां मोननो थांगासिनो दङ बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायनो सानदों फैगौ जेनाखि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों मोनफ्रोमबो बिथिंखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनै जोंनाव मोनसे गोदान सरकार नांनो गोनां जाबाय आरो जाय सरकारा जोंनि बर' माहारिजों लोगोसे जोंजों थाफानाय गुबुन गुबुन जाथि माहारिनि थाखाय खामानि मावगोन बेबायदि जेनाखि सरकारखौ जोंनो नांगौ